एखायनो बे आसाम विधानसभा बिसायखौ दिनै सासे प्रेसाइडिं अफिसार हिसाबै दिनै नोंथाङा मा प्लेन खालामदों बेनि सायाव आदसा दिनैहाय जे प्रेसाइडिं अफिसार हिसाबै देग्लायनि 2021 मायथाइनि जे विधानसभा इलेक्सन बे इलेक्सननि आङो सासे प्रेसाइडिं अफिसार हिसाबै आं ओरैबायदि देग्लाय अनुभब खालामदों प्रशासन नीतियाबो मोजां स्ट्रिक्ट खालामदों मोनफ्रोमबो साइडआवनो एरेन्जमेन्टफ्रा मोजाङैनो जाजोबदों ओरै अफिसियेल साइडआवनो होन प्रशासन साइडआवनो होन गासिबो मेन्टेनेन्सफ्रा थिगैनो जाजोबदों आरोखि नाथाय थांनाय बोसोरनि नैबे बिटिसि इलेक्सनावसो माखासे सिस्टेमफ्रा थिग जायाखैमोन दा देग्लायनि नैबे बारनि जे बिधानसभानि जे इलेक्सननि जे प्रस्तुति दाथ' जोङो गासिबो जिनिसखौ लानानै रेडि जाजोब्बाय दा जों सेकेन्ड खालामनानै जों थांसिगोन आरोखि पलिं स्टेसनाव आंना बे खामारघाट खाथियाव गोग्लैयो दा देग्लाय जेबादि प्रस्तुति जादों प्रशासननि दिगदिया ओमफ्राय नैबे सिभिल अफिसनिफ्राय जेबादि माबा खालामदों बेबस्था खालामदों आरोखि इलेक्सननि थाखाय आरोखि नैबे बिधानसभा इलेक्सननि थाखाय जेबादि प्रस्तुति खालामदों बिराद मोजाङैनो जादों